हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय लाबोदों गोनांथार खौरां, अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा गिबि मन्थ्रिनि आखाइजों बेखेवनाय दैबानाजों खहा जाजानाय नखरफोरनो थोंजोङै अनसुंथाइ गथायनाय आरो अरुणोदय दान फालिनाय फोरबोआव बाहागो लानानै अनसुंथाइ गथायदों। जाय अनसुंथाइ मोनगिरि बिथांमोना अनसुंथाइ मोननो हादों, बिथांमोना एसेब्लाबो गावबा गाव नखरखौ फोसाबफिनना लागोन बेखौ बिथाङा मिजिंथिदों। बेबायदि अनसुंथाइनि राहा खालामना होनायनि थाखाय मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा गोजोननाय आरो साबायखर जासिहरदों। मैदेरनि उरखार खालामजानाय जेंनाखौ फोजोबनो नाजागासिनो दं होनना बिटिआरनि हाग्रा बिफाननि रन्जित बसुमतारिया बुंदों। मासबारनि कमलाबारियाव मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय नखराव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे रन्जित बसुमतारि आरो डक्टर नीलत स्वर्गियारिया खौरां लाहैदों। प्रमद बर'आ बुंदों जे जायगायाव मैदेरनि हाबग्रा लामा बेवहाय न' लुनानै थानो नाङा होनना। मासबारनि कमलाबारियाव मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय नखराव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरां लाहैना हेफाजाबनि खोथा होबोयो। गसाइगाव जिल्ला गुदि बाथौ आफादनि गायसनथि सान फालिदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बारजाबेल गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गसाइगाव जिल्ला गुदि बाथौ आफादनि गायसनथि सान फालिनायजों लोगोसे खुंगा बाथि बोसोरारि जथुम्मा खुंफुंदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जोबोद दुखुनि खौरां, आथिखालाव बर' बिजोङा थैलांनायनि लामायावसै। बाक्सा जिल्लानि हेदैफोर गुदि फरायसालिनि बर' बाहागोआ फोरोंगिरिनि आंखालाव थैलांनो हमदोंसै। बर' बिजोंनि फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि। फरायसा गथ'साफोरखौ फोरोंनायाव दायो गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों होनना फोरोंगिरिया अजद होदों, जायनि थाखाय बर' बिजोङा थावरिनो गोब्राब जानायखौ नुनो मोन्दों। गरेस्वर ओनसोलनि महरी फारियाव फिन सोरखारि माइरं फानखोमाग्रा सुबुंखौ गरेस्वर पुलिसआ हमनो हादों। गरेस्वर थानानि बिबानगिरि ब्रिदुल हाजरिकानि दैदेननायाव गरेस्वर पुलिसआ महरी फारानि 1 नं रौमारनि आहद आलनि न'आव सेबनानै मोन 25 बस्ता सोरखारि माइरंखौ हमनो हादों। बिटिआर सरकारनिफ्राय उदालगुरि जिल्लानि मासबाद निजरा कमलाबारनि 3 मैदेरजों गाथारजानाय दुखुथिया सुबुंनो साफायाव 4 लाख राङै अनसुंथाइ होगोन। थालांनाय उन्दै गथ' निजरा बसुमतारिनि गासै फरायनाय आरो थानाय जानायनि गासै सुबिदाखौ बिटिआर सरकारनिफ्राय होनाय जासिगोन। मैदेरनि उरखारखौ होबथानो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय देग्लायनि बिटिआरनि रांबावजा जथुमाव गासै 200 किल'मिटार सलारनि फेन्सिं सोंदिंना होनायनि बाजेट लानाय जासिगोन होनना बुंदों बिटिआरनि हाग्राफोरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारि बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। भारतनि मिरु मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ इरान हादराव माखासे गोनांथार खामानि लाना आगान हैबाय। हादरनि गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदिनि जौगानायनि खौरां लाना इराननि राजधानी तेहरानाव मिरुनि मन्थ्रि मानगोनां सर्बानन्द सन'वाल। इरान सरकारा भारतनि मिरु मन्थ्रि सर्बानन्द सन'वालखौ सन्मानै बरायो। इरान हादर दावबायना दरनै हादरनि गोजोन खौसेथि, रांखान्थियारि आरो दावगाथाय आरोंदा बिगियान बायदिनि सायाव गोरोबथा खालामना जौगालु हाबाफारि लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।